बिफांनि बिब्दि मुदुफुल बिफांनि बिदिनो आरो बैखिजाबो दं गोबाङानो मुदुफुल बिफां दं इनिफ्राय आं मुदुफुल बिफां आरो गय इनिफ्राय मुदुफुल फिथाइ इनिफ्राय आनारस आं नेमु बागाननि सिङावनो होनाय जादों आरो बेफोर नेमु बेनि बेफोरखौ गासिखौबो लानानै आं ओमफ्राय नायबाय आबादारिखौ माने बेफोरदिनो नेमुखौ मोनसे ओरै माने बारा गोरलैद्रायबो नङा बारा गोरलै माने गोराद्रायबो नङा माने बानायनाय जादों आरो हास'नानै ओमफ्राय आङो जिथुनिखि काटिंखौ जंफार ट्रेस खालामनानै खायथिया मुरि खालामनानै आं बिदि हरमन लगायनानै बेनिफ्राय आं हायाव फबनानै दोननाय जादों आरो किसु मोनथामनि उनाव बे कारेक्सनखौ आं माने हास'नानै होयो माने होनबाथाय हारसिंनो माने गावगायनो बोनानै जानो हानाय जाबाय होनबाथाय बे बुस्थुखौनो जावखुनानै आङो बेफोर नारें फिथाइ दा फिथाइ थाइगासिनो दं दाथ' आघन मास माने बिलाइ सिरिनायबो जाबाय जिथुनिखि इयो जिथिया माने आं बिसिनिफ्राय माने आरो सिरिखायो फागुन मास मोनबाथ' बिलाइफोरा गासिबो सिरिजोबखायो गासिबो दंफां लाइफां जेनेबा बिलाइ सिरियो थिग तेनिखि नारेंफोराबो बिलाइ सिरियो माने नाहर होननानै मोनसे मुलि मेडिसिन मोनो बेखौ लबर आङो एग्रिटनिक महाफल बेफोरनो होयो आरो बागाना बेसेबां गोबां नोंथांमोन आं देखायगोन दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै सारनि नारें बागाना नोंथांमोना नायलांबाय थादो नारें बागानखौ सारमोना मोजां नायलांबानो जाबाय दिनै बियो नोंथांनि नारें बागाना बिथांनि जोबोद गोबाङानो बिथाङा 1.5 बिगासो खेथि मावना दोनदों नारें बागाननि नाथाय बिथाङा दिनै सरकारनि अनसुंथाइ मोनैनि थाखायनो बिथाङा एसेबां गोबां आग बारायनो हायाखै जानो हागौ बिथांमोना एसे माने नोंथांमोना एसे सहाय खालामगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिं थाबाय आरो